नै लोगोफोर जों हाजो मावरियाव पिकनिक जानो फैबाय मुरि थफ्ला लादों नै ओरैनो नै मुरि थफ्ला लादों जाग्रा मुवा लादों अमा मासे लाबोदों नै गारि लाना फैबावबाय लोगोफोर हनै आसला जोङो फैबाय नै औ बोनो थांगासिनो दङ नै ओरैहाय लाइन लाइननो बरिया मोजां जादोंलै पिकनिक जानो लोगोफोर बोसोर गोदाननि नामाव जाफैलादो सोर सोर पिकनिक जानो गोसो दङ हाजो मावरिया नै स्लुइस गेटनि पस्ट बे गारि गंसे दोनजेनबाय नैबाव साहा थांबाय नै गोबाङैनो मानसि दावखोबाय नै लोगोफोर पिकनिक जानायाव माबाफोर नांगौ जायोब्लाबो मोनजोबगोन क्राइसिस जायोब्ला दखान होफैदो नै दखान थाव हिरिफोर नांगौब्ला लादु मेथाइफोर नांगौब्ला गथ'फोर गाबोब्ला बेयाव लांफैदो लोगोफोर नै दखान मालिकआ बेनो नै मोनजोबगोन दा गासैखौबो औ बेयाव नांगौखिनि जानायफोरखौ ने औ थाबायगासिनो साहा जाहैदों नै भुटान बर्डार खाथियाव थाइदि दैसाजों माखासे हाबबाय डाइरेक्ट दालांजों ओरैहाय मेगा सिटि बानायनायजों थांबाय माखासे ओरैबो थांगासिनो दं ओरैबो थांगासिनो दं फैगासिनो दं टाइमा दासो माबा जादों नालाय 8टा 9टा दासो फैहांगासिनो दं आरो गोजान गोजाननिया सफैथ'बावाखैसो आरो दासिमावबो नै दैफ्राबो मोजांखा गोग्गोनो नै बाइकजों फैगासिनो दङ बाइकआ लाबोजायो नै गंसे दोनजेनबाय नै जेथु गारि बेयाव दोननानैहाय दावखोबाय आरो मानसिया बेयाव जाया सान्दुं गोसाखाय सायख्लुमाव नागिरगासिनो दङ माथो बेवाइलाय खोनालाया माथो खोनालायथारा माथो जाहैयो ए गामिनिखा दा जेनेरेल गामिनि जाथ'वासै ए सेंग्रा सिख्लाफोर हाबा जागोदान फिसा सासे गोनां औ आरो जयै फैबाय ने नोंसिनालाय जोङो जेनेरेल फैबाय गासैबो गेदेर गोरलै नायदो लोगोफोर बोसोर गोदाननि नामावहाय सोरबाफोर पिकनिक जाफैयोब्ला बेयावनो फैदो बिराद मोजां जायगा नै स्रांल'खा जायगाफोरा दैफोराबो जेनिबो टेनसन गैया दुनियानि मानसि फैदोंलै लोगोफोर नै बालागारि गामिनिलै लोगोफोर नै थाव फुदुंजों नै अमा सावनो दै गुदुं फुदुंदों लाबाय ओरैबो थारगौ मोनसे नै दाफा मोनसे बिथाङा अमा गोदानो माबाजों सुनो फारला लादों नै रेडि जागासिनो दङ नै जों मैगं हाबाय ओरैहाय पिकनिक जानो बार जायगा फोसाबदों नै जायगा फोसाबदों ओंखाम जानो जायगा फोसाबदों खैलाफ्रा आलु मैगं हादों लोगोफोर साहा लोंजेनबाय नै कफि लाब्रा सङो दा ना कफियानो जहल साहा लोंफैजेनबायलै लोगोफोर नै बोसोर गोदानखौ मोननायजों लोगोसे पिकनिकआव रेडि जानानै फैजोब्बाय लकेल दाउ लाबोदों
अमा लाबोदों लाबोआखै अमाबो लाबोदों दा आमथेखा बालागारिनो नै लोगोफोर पिकनिक जानो फैदों बोसोर गोदाननि कफि मैथा आलु माइरं सुबाय साहा फुदुंदों बैजों साहा लोङो रानजेनबाय नै लोंजेनबाय बे जानाय लोंनायनि मैगं गोजा नै मुरि दङ नै अमाखौनो मासे लाबोखादोंलै नै आमथेखा बालागारिनो लोगोफोर नै सावग्राफ्रा हगासिनो दङ नै नायग्राफोर बिसोरो सावदों हदों दै गुदुंजों दै रोगाना होदों जोङो नै बिथांमोना साबैसे फैदों बेखौ लिस्ट खालामदों आरो माने जाहाथे हाग्राबारि नालाय गोमालाङि बायदि संसाया साबैसे फैदों बेखौ हिसाब लानांगौ बिसोरो गोमालांलानो दाय दङ नालाय बिसोरो जै सोरनिबा सासे मानसि गोमाबाय बिसोरो पानिशमेन्ट दङ आरो बेखायनो बे खामानिखौ मावदों बिथांमोना बिसोरो लोंजेनबाय नै साहा गोजा नुनानै दस्रा साननो नाङालै लोगोफोर साया लालसो खिन्थु औ गोजानो नै लाल साहासो ओमफ्राय गोजा साहाखौ गोजा नुनानै दस्रा साननो नाङा दे लोगोफोर नैबेनि आलदानोलै बे गुबुनल' लाखायो इयो बालागारियाव लादो खालि दाख' साहा लोंग्राफ्रा ग्रोन ग्रोनल' नै बैनायाबो दासो सफैदों नाया हमैलादोंलै हमैग्राफ्रा हमैगासिनो दङ ओरै साहा थांलादों औ फैलागासिनो दं दासो ओरैहाय पार्टि मोनसे दङ पार्टि मोनथाम दं बे लाइनाव माखासे साहाथिं थांबाय